खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो उत्तम खाख्लारिनि गोथै देहाखौ सानथामनि उनाव खर्टिका फरेस्ट केम्पनि साखाथियाव थानाय बुरलुंबुथुर दैमानिफ्राय मोनबाय पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला सिलिकुन्डार हाग्रायाव गान्दा सिखारि खालामनायनि दायाव उत्तम खाख्लारिखौ आसाम नागालेण्ड सिमानि उरियाम घाटनिफ्राय गलाघाट पुलिसा हमग्रोदोंमोन बेनि उनाव सिलिकुन्डार हाग्रायाव दोनखोमानाय सिलाइखौ पुलिसनो दिन्थिनो थांनायावनो उत्तम खाख्लारिया आखायाव हेन्डकाफ गाननानै पुलिसखौ नाख्रांनानै खारनानै बुरलुंबुथुर दैयाव बारजुमहैदोंमोन होननानै पुलिसा फोरमायथिदों दा सानथामनि उनाव उत्तम खाख्लारिनि गोथै देहाखौ खर्टिका फरेस्ट केम्पनि साखाथियाव थानाय बुरलुंबुथुर दैमानिफ्राय बोखांनो मोनबाय होननानै पुलिसा फोरमायथियो फिननो आसाम पुलिसा एनकाउन्टार खालामनानै बुथारबावदों नामा बेनि सोमोन्दै आसाम पुलिसा जेबो खुगा बेखेवथ'वाखै डक्टर रुपाली सर्गियारिया भारतनि मादावनो बेस्ट एडुकेशनिस्ट एवार्ड आरो बेस्ट एडुकेशन रिसार्च स्कलार एवार्ड मोननो हादों तामुलपुर जौसिन फरायसालिनि आयदा फोरोंगिरि डक्टर रुपाली सर्गियारिया भारतनि मादावनो बेस्ट एडुकेशनिस्ट एवार्ड आरो बेस्ट एडुकेशन रिसार्च स्कलार एवार्ड मोननो हानानै गोग्गानायखौ लाबोनो हादों डक्टर रुपाली सर्गियारि बिथाङा इन्टारनेशनेल आमेरिकान काउन्सिल फर रिसार्च एन्ड डेभेलपमेन्ट IACRD निफ्राय बेस्ट एडुकेशनिस्ट एवार्ड आरो इन्डियान सलिडारिटी काउन्सिल ISC निफ्राय बेस्ट एडुकेशनिस्ट एवार्ड मोननो हानानै आसामजों लोगोसे बिटिआर हालामावनो मोनसे गोग्गानायखौ लाबोनो हादों बिथांजोआ सासे दैदेनगिरियानो दासिमबो मोननै बियाब आवग्रिनायखौ लानानै आयेननि राहा लानो थांखि लादों अदालगुरिनि बारग' MLA रेहन दैमारि बिथाङा बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि कक्लाबारि बियाब आरो गयबारि बियाब मोननै बियाबखौ आवग्रिनानै थानायनि अनगायैबो बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङाबो बिटिसिनि भैरबकुन्द बियाब आरो अदालगुरि विधानसभा बियाब मोननै बियाबखौ आवग्रिनानै दङ बेनि सायाव आयेननि राहा लानो थांखि लादों होननानै फोरमायथियो अदालगुरि बियाबनि बारग' MLA रेहन दैमारिया बिथाङा फोरमायथिदों दि जायनाखि बिथांमोनहा मोननै बियाब आवग्रिनानै दङ बेनिखायनो 6 दाननि गेजेरावनो मोनसे बियाबखौ एंगारनानै फिन बिसायख'थि खुंफिनगोन सानदोंमोन नाथाय बिथांमोनहा सुबुंखान्थिनि नेमखान्थिखौनो बुजिदोंमोनब्ला बिसायख'थि खुंफिननांगौमोन आरो बियो बिथांमोननि बिबानमोन होननानै बुंथियो बिथां रेहन दैमारिया लोगोसे बुंथिबावदों दि बिथांमोनहा गोहो मोनदों होननानै गोहोखौ बाहायगासिनो दङ नाथाय जेबो नेमखान्थि मानिनानै सोलियाखै बेनिखायनो बेखौ लानानै कर्टसिम थांगोन आरो कर्टआ बेनि सायाव बिसार खालामगोन होननानै बुंथियो रेहन दैमारिया बिटिआरआव फिन मुगैथाव जाथाय डिभाइन मार्सि इंलिश स्कुलनि गोरायुं एबा प्रिन्सिपाल डेभिड ब्राइट बसुमतारिया गावनि उन्दै फरायसुलिफोरखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसनि आखायाव हमजाबाय क'क्राझार जिल्ला गसाइगावनि खासियाबारि रामदेवआव जादों बे मुगैथाव जाथाया डिभाइन मार्सि इंलिश स्कुलनि दुथां गोरायुंआ गावनि फरायसालिनि उन्दै फरायसुलिफोरखौनो जिनाहारि खालामबोबाय थादोंमोन जाथायनि सायाव ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला दुथां डेभिड ब्राइट बसुमतारिया फरायसुलिफोरजों गाज्रि सोमोन्दो लाखिनायखौ थांनाय जानुवारि दाननि गेजेरनिफ्रायनो खोनानो मोनबोबाय थादोंमोन नाथाय रोखा फोरमान गैयैनि थाखाय हमनो हायाखैमोन अब्लाबो जाथायनि सायाव संदानबोबाय थादोंमोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा उनाव 7 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'आ गावजों गोरायुंआ गाज्रि सोमोन्दो लाखिबोनायखौ फोरमायनानै लानायनि अनगायैबो बिनि सिगां 7 फरायसुलिफोरजों दुथां डेभिड ब्राइट बसुमतारिया गाज्रि सोमोन्दो लाखिबोनायनि सोमोन्दै फोरमायथिनानै होयो जाथायखौ मिथिनानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा दुंहाव थासारि खालामदोंमोनब्लाबो साबकाटा आउटपस्टनि पुलिसा फैनानै थासारिखौ सामलायफैयो आरो दुथांखौ हमनानै लानानै थाङो फरायसाफोरनि इयुनखौ नायनानै बे फरायसालिखौ दैदेनलांनायनि बिबानखौ डेभिड ब्राइट बसुमतारिनो होनाय जादोंमोन नाथाय दुथाङा फरायसाफोरजों जुनार आखु बाहायनायखौ लानानै गोख्रोङै सोंखारियो ओनसोलनि सुबुंफोरा गंसे मेसिना 11,000 भल्ट थानाय मोब्लिब थाराव नांनायनि जाहोनाव 3 सुबुंनि जिउ खहा आरो 2 गाज्रियैनो जोखोम बे जाथाया उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सिमा साखाथियाव थानाय गेरेन्जि खालाजाराव जादों जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिन हाजिरा मावग्रा सुबुंफोरा दालांनि खामानि मावगासिनो दंमोन बेयावनो सिमेन्ट लागायग्रा गंसे मेसिनखौ थिकादारा लायनो थाखाय हाजिरा मावग्राफोरखौ बिथोन होदोंमोन सिमेन्ट लागायग्रा मेसिनखौ लायोब्ला मेसिना हाई भल्टेज थानाय थाराव नांगोन होननानै मेसिनखौ लायनायनिफ्राय गोजानाव थादोंमोन नाथाय थिकादारा रागाजों मेसिनखौ लायनो थिनबाय थानायलाय मेसिनखौ लायदोंमन बेयावनो मेसिना 11,000 भल्ट थानाय थाराव नांनानै जायगायावनो 3नि जिउ खहा जादों आरो 2 गाज्रियैनो जोखोम जादों आरो बे जाथाया थिकादारनि थाखायनो जानो मोनदों होननानै फोरमायथियो खामानि मावग्राफ्रा जाथायजों गोब्राब जोखोम जानाय बिमला बेगम आरो जामिर आलीखौ फाहामथायनि थाखाय उनाव उदालगुरि सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादों जाथायजों जिउ गोमानाय 3नि मुङा फारियै घेर'आली आब्बास आली आरो फाकिर आली
राजखान्थिखौ लानानै सोंखारिलायनाया बारानिफ्राय बारा जानो हमदों बिटिआर हालामाव। माब्लाबा सोरबा दैदेनगिरिया बेरेखा दोलोनि सोरखारखौ हिज्रा सोरखार बुंनानै सोंखारिदों आरो माब्लाबा सोरबा दैदेनगिरिया जुलि जायैखौ लानानै हिज्रा बुंदों। पलिटिक्सनिफ्राय पार्सनेल एटेकसिम सौहैदों बर'नि राजखान्थियाव। हिज्रा सोदोबनि अनगायैबो बेनिख्रुइबो गाज्रिसिन राव बाहायनानै गावजों गाव सोंखारिलायबाय थानायखौ खोनानो मोनबोबाय थानाय जादों। गाहाय थाखोनि राव बाहायनानै सोंखारिलायनायानो राजखान्थि नामा? थारैनो बेनि सायाव सोंथि बेरखांदों। मख'नो गोनांदि थांनाय 10 फेब्रुवारि बिटिसि गोरोबथा सानाव बिपिएफ हान्जानि लाइमोन गांखंनि नेहाथारि प्रहलाद ब्रह्मआ अटल बिहारी वाजपेयी, डक्टर एपिजे आब्दुल कालाम आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि सायाव हिज्रा सोदोब बाहायदोंमोन, जायनि थाखाय बिपिएफ हान्जाया गावसोरनि हान्जानिफ्राय एरख'बाय प्रहलाद ब्रह्मखौ। खौरां आरो बिबान गैयै राव बाहायनायनि थाखायनो प्रहलाद ब्रह्मखौ बिपिएफ हान्जानिफ्राय एरख'नाय जादों होननानै बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों। हिज्रा सोदोब बाहायनाया गुबैयै बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा दानि बिटिसि सोरखारा ओनसोलाव जेबो जौगानायनि खामानि मावनो हायाखै होननानै दानि सोरखारखौ हिज्रा होननानै बुंथिदोंमोन। बेनि उनाव दानि सोरखारखौ हिज्रा बुंनायनि सायावनो फिन इएम राकेश ब्रह्म बिथाङा रबिराम नार्जारीखौ हिज्रा बुंफिनदोंमोन। एमएलए रबिराम नार्जारीया दासिमबो जुलि जायैखौ लानानैनो हिज्रा होननानै बुंथिदोंमोन इएम राकेश ब्रह्मआ। बेनि सायावनो बिपिएफ हान्जानि लाइमोन गांखंनि नेहाथारि प्रहलाद ब्रह्मआ थांनाय 10 फेब्रुवारियाव बिटिसि गोरोबथा सानाव फिन्नाय होदोंमोन दि जुदि एमएलए रबिराम नार्जारीया जुलि जायैनि थाखाय हिज्रा, अब्ला प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि, एपिजे आब्दुल कालाम, अटल बिहारी वाजपेयी बिथांमोनहाबो जुलि जायाखै, अब्ला बिथांमोनहाबो हिज्रा नामा होननानै बुंथिदोंमोन बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदोंमोन दि बेफोरबायदि बेसेन गैयै रावखौ राकेश ब्रह्मआ माबोरै बुंनो हायो बेखौ लाजिनायसो मोनो होननानै बुंथिदोंमोन। बेबायदि बुंनायनि थाखायनो प्रहलाद ब्रह्मखौ दोलोनिफ्राय एरख'नाय जाबाय। गुबुन फारसेथिं प्रहलाद ब्रह्मनि बेबायदि बुंनायखौ लानानै प्रमद बर' बिथाङाबो सोंखारिदों। लोगोसे बिथांनि हेंथा आयेननि राहा लानांगौ होननानै बुंथियो। लोगोसे प्रमद बर' बिथाङा बुंथिबावदों दि मोनसे रेजिस्टार्ड राजखान्थि हान्जाया बेबायदि खोथा बाहायोब्ला बेजों मिथिनो हायो बे दोलोआ माबोरै खामानिफोरखौ मावो। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ बुंथिबावदि बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि खुगायाव मोजां खोथा ओंखारा, नाथाय जोंनि खुगानिफ्राय बेबायदि गाज्रि खोथा ओंखारा आरो बेबायदि खोथा बुंनो लाजियो होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि आसाम आरो भारतआ गोबां आगान बारायबाय, मानसिफोरनि साननायाबो आगान बारायबाय, मानसिफोरा मोजां खोथा बाथ्रानि गेजेराव थानो लुबैयो, राजखान्थि खालामोब्लाबो मोजां जुक्तिजों राजखान्थि खालामनांगौ होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। गोग्लैनानै थानाय मोब्लिब थाराव गाफ्रांनानै 40 बोसोर बैसोनि आइजोआ जायगायावनो सेवहांगार जादों। गसाइगावआव जादों बे जाथाया। गसाइगावनि खासियाबारि रामदेव वड मिरुनि साखाथियाव जादों बे जाथाया। फोरमायथिनाय बायदिब्ला बे गामियाव माखासे सान सिगांसो गोदानै मोब्लिब गोहोनि एसटि लाइनखौ होफैनाय जादोंमोन, नाथाय थिकादारा खामानिफोरखौ मोजाङै मावलाङाखैमोन। 1100 गोहोनि मोब्लिब थारा हायावनो गोग्लैनानै दंमोन। बेयावनो सुनिराम किस्कुनि फिसाजो मार्था किस्कुआ बोरमा नागिरनो थांनायाव मिथिस्लाबैयाव गोग्लैनानै थानाय मोब्लिब थाराव गासनदों, जायनि थाखाय बिथांजोआ जायगायावनो खामनानै सेवहांगार जादों। बे जाथाया मैया मोनानि 6:45 रिंगासो समाव जादों आरो बे जाथायखौ थिकादारनि सांग्रांथि गैयै खामानिनि थाखायनो जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो बिथांमोनहा दा गोग्लैनानै थानाय थार आरो मोब्लिब खुन्थियाफोरखौ मोजाङै गायनो थाखाय एपिडिसिएल बिफानखौ खावलायदों। लोगोसे जिउ गोमानाय नखरनो अनसुंथाइ होनो थाखायबो सोरखारखौ खावलायदों आरो थिकादारनि हेंथा राहा लानो थाखायबो दाबि दैखांदों। जोंनि हादरनि मानगोनां दैदेनगिरि एपिजे आब्दुल कालाम, अटल बिहारी वाजपेयी आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांमोननि सायाव गाज्रि सोदोब बाहायनायखौ लानानै बिपिएफ लाइमोन गांखंनि नेहाथारि प्रहलाद ब्रह्मनि सायाव आयेननि राहा लानो दाबि खालामदों बिआर फेरेंगा बिथाङा। थांनाय 10 फेब्रुवारि बिटिसि गोरोबथा सानाव बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा बाहायनाय रावनि सायाव इउपिपिएल दोलोनिफ्राय खौरांगिरि मेल। बे मेलाव बाहागो लानानै इएम बिआर फेरेंगा बिथाङा प्रहलादनि सायाव जेसेबां हायो एसेबां थाब आयेननि राहा लानो थाखाय दाबि दैखांदों। बेनि अनगायैबो बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुंनाय राव, बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मुंख्लं खाम्फायाव बाहागो लानो मोन्थाय गैया बुंनायनि सायावबो रन्जित बसुमतारिया बुंथिदों दि बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथां, जाय गोलाव सम सोमावसारदोंमोन आरो बिटिआर गोरोबथा खालामदोंमोन, बेबायदि दैदेनगिरिखौ मुंख्लं खाम्फायाव बाहागो लानो मोना होननानै बुंनो मोन्थायखौ रावबो भगबान एबा बर' हारिया प्रमिला रानी ब्रह्मनो होआखै आरो बे मुंख्लं खाम्फाया प्रमिला रानी ब्रह्मनि गावनि धोन नङा होननानैबो बुंथियो। बेनिखायनो प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुंनाय रावखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बोखांनानै लाफिननांगौ होननानै बुंथियो बिआर फेरेंगा बिथाङा।
लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि BLT आरो NDBनि मुंख्लंफोरखौ जों मान होयि खालामबोआखै। गुबुन फारसेथिं BTC गोरोबथा सानखौ दानि BTC सोरखाराबो फालिनांगौमोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंनायनि सायावबो बिथाङा फिन सोंथि खालामफिनो दि 1993 मायथाइनि 20 फेब्रुआरियाव जानाय BSC गोरोबथाखौ BTC गोरोबथा जानायनि उनाव मानो हाग्रामा महिलारिया फालिबोआखै बिनि फिननायखौ होग्रो होननानै हाग्रामा महिलारिखौ बुंथियो बिथाङा। बेनि उनावनो BTC गोरोबथाखौ दानि सोरखारा मानो फालियाखै बिनि फिननायखौ होगोन होननानै बुंथियो बिआर फेरेंगा बिथाङा। मख'नो गोनांदि थांनाय 10 फेब्रुआरि BTC गोरोबथा सान फालिनायाव बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुंथिदोंमोन दि बर'नि गोबां बिर जोहोलावफोरा गावनि जिउखौ बाउसोमनायनि थाखायनो BTC गोरोबथाया जादोंमोन आरो दिनैनि सानाव BTCआव जेसेबां जौगानायनि खामानि लामा इनस्टिट्यूशन बायदि गायसनजादों बेफोर गासैबो बिर जोहोलावफोरनि जिउ बाउसोमनायनि थाखायनो जानो मोन्दों। बेनिखायनो मुंख्लं जालांनाय बिथांमोनखौ बयबो गोसोखांनांगौ होननानै बुंथिदोंमोन। बेनि अनगायैबो बिथांजोआ बुंथिबावदोंमोन दि प्रमद बर'आ बड'लेण्ड होननानै आन्दोलन खालामबोदोंमोन। बिथाङा गावनि लिडारशिपखौ लाखिनो थाखायसो एपसुखौ बाहायदोंमोन। जुदि बिथाङा थारैनो थालांनाय मोन्थाइनि थाखाय आन्दोलन खालामदोंमोनब्ला बिथाङा BTCनि मोन्थाइखौ खहा खालामनानै बिटिआर गोरोबथा खालामनाय नङामोन आरो प्रमद बर' बिथाङा मुंख्लंफोरखौ मान होआखै। बेनिखायनो प्रमद बर'आ मुंख्लं खाम्फायाव हाबफैनो मोन्थाइ गैया होननानै बुंथिदोंमोन प्रमिला रानी ब्रह्मआ। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।